हेलौ लोगो नोंथांमोन आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय। दिनै आं फैलायबाय बावखुंग्रि हाजो गाखोनो। नोंथांमोना नायलांबाय थादो फार्स्टनिफ्राय जोबजासिम माबायदि जायो गाखोनाया। नोंथांमोना नायलांदो। हाजो गाखोनो फैग्राफ्रा बिराद ज' नै लामाया थाबायख'नो हालायलायो। नैबे नुनाय मुर्तियानो जाबाय बावखुंग्रि मोदाइजो सिख्ला। बेनोमोन। UN Academy Police मामोन नामा? Bilayana, Bogoni dong, Bogaigaw, Dalgore, Tampulpur. Kaजलगाव ना जागोन ना बङाइगाव जागोन? बङाइगाव
दाख्लैबो फानबावदोंसो माथोबाव नांगौबा लांफैनो हागोन। Gasakin fंबायानो औ आला गावखौ गाव नागिरो आरोखि ना अन्थाइनिफ्राय दै गनाय जंगासिनो नै दैयाबो बिराद गुसु मोजां बेफोरनि दै बायदिथार हाजो थिखिनियाव थानाय समायना रमायना सिजौनि नुथाय बाथौ मन्दिर लोगो नोंथांमोन भिडिअखौ बारा गोलाव लानाय जायाखिसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना हो गोदानबा साबस्क्राइब खालामना हो
So thank you, love you all.